दिनै बिर सिलागां बसुमतारी जायनाखि बर' जाथिनि सासे गोख्रों आन्दालन दैदेनगिरिमोन आरो बिएलटिनि फाउन्डार चेयारमेन जाय बिथांमोननि नेतृत्वआव जोंनि बिटिसिआ सृष्टि जादों बे संगठननि मोनसे समनि फाउन्डार चेयारमेन बर' जातिनि बिर पुरुष बिथांनि दिनै 29थि थैनाय सान फालिनाय आरो बेखौ बिथांनिनो गामि बे बंसिगाव ओनसोलाव फालिनाय जादों सिलागां मेम'रियेल ट्रास्टनि बानजायनायाव आरो बेवहाय दिनै बयबो राजनितिक लिडारानो जा गुबुन गुबुन राजनितिक दोलो नेता बिपिएफ जा इपिपिएल जा बा बिभिन्न राजनितिक दोलो सामाजिक संगठन छात्र संगठन बयबो फैनानै बिथांनि खाथियाव मंखरसालियाव बिबार बावफैदों बिथांखौ सनमान होफैदों श्रद्धा खालामफैदों मानो होनबा बिथाङा जोंनि बर' जातिनि सासे बिर पुरुष जोहोलाव बिथांमोननि नाजानाय बिथांमोननि खस्थ'नि सेक्रिफाइस गावनि जिबनखौ नाजालांनायनि गेजेराव सेक्रिफाइस खालामनायनि थाखायसो बर' जातिया बा बे बिटिसि ओनसोलाव थानाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन जातिफ्रा दिनै सामाजिक भाबै अर्थनैतिक भाबै बा राजनितिक भाबै दावगालांनायनि जा लामा बेखौ जों मोननो हादों आरो बेखौ होनायनि दिथा होगिरि लामा दिन्थिगिरि सुबुंफोरानो बिथाङाबो बर' जातिनि दैदेनगिरिफोरनि सासे होनजायो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोननि उनाव बा गुरुदेब कालिचरण ब्रह्म बा गुबुन गुबुन नेतानि गेजेराव बिथाङाबो सासे होननानै बुंजायो फररानार आन्दालननि बिथांमोनहा लामा दिन्थिगिरि दा बिर पुरुषखौ सनमान होनाया बयबो जातिनियाव थानाय दैदेनगिरि छात्र नेता बा संगठन नेता बयनिबो दायित्व बिथांमोनखौ सनमान होनाय फुजिलांनाया बे लेखायैनो जोंबो बिएसइउनि तरफनिफ्राय दिनै बिथांनि नैबे मंखरसालियाव फबनाय जायगायाव जों बिथांखौ बिबार बावफैदों सनमान होफैदों जाहाथे जोंनि इयुन जोलैफ्राबो हारि हिसाबै जों बिथांमोनखौ जाहाथे फोथांलांनानै बिथांमोननि आदर्शखौ जोङो जोंनि समाज दानायाव रायजो खुंनायाव हेफाजाब होलांनायाव जोंखौ मदद होयो बेखौ जोङो सनमान होनानै फोथांना लाखिनाया गोबां दरखार दङ होनबासो जाथिया थांगोन आरो बिथांमोनखौ सनमान होनो लोंब्लासो जोंनि जाथियाव आरोबाव गोबां भबिष्यतआव बिर पुरुष उजिबावगोन आरो जोंहा गोबां खामानि मावनांगौ दं बर' जातिनि थाखाय बिटिसि ओनसोलनि जोंनि सिमाङा दाबो जाफुंजोबाखै बे सिमांफोरखौ जाफुंहोनांगौबा फुलफिल खालामनांगौबा बिथांमोननि आदर्शखौ जों गोसोखांनांगोन बिथांमोनखौ फुजिनांगोन होमबासो जातियाव गोबां बिर पुरुष सम लायै सम उजिबावगोन नैबे सामार जुलाइ मान्थआव जिहेतु सामार भेकेसन जायो जोंनि क्लास 9, 10 बा हाई स्कुलफ्रा बन्द जायो हायार सेकेन्डारियाबो बन्द जायो दा बे मास मोनसे बन्द थानायाव जायफ्रा मेट्रिक परिखा होनांगौ दं बा हायार सेकेन्डारि फाइनाल परिखा होनांगौ दं बिस्रा गोबां क्लासा खथि जायो होनना बुंजायो दा ओंखायनो जों आगोलावबो गुबुन फरायसाफोरबो बायदि बिएसइउआ जुलाइ दानावहाय कचिंखौ होबोयोमोन आरो मैया जोंना जेला जोङो बे जोंनि जा कचिं खालामनो गोसो जानाय बिएसइउनि तरफनिफ्राय मेथ्स साबजेक्ट बा साइन्स साबजेक्ट बा इंलिश जे साबजेक्टफोरखौनाखि स्टुडेन्टफ्रा बुजिनायाव एसे गोब्राब जायो बेखौ लानानै जोङो जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ बा बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारखौ बिथांनो जनायदोंमोन बिथाङा बेखौ बिपिएफ दोलोनि पिएमबि मिटिङाव सावरायनानै मोनसे डिसिसन लाबाय खारन बे प्रग्रामखौ अर्गानाइज खालामनो माखासे बाजेट बा थाखा फैसानि गोनांथि जायो थ' बेखौ बिथाङा गनायथि होबाय मैया पिएमबिआव आरो बे लेखायै बिएसइउआ गुबुन आफाद बा संगठननि हेफाजाबाव बा पार्टि हिसाबै जोङो 10टा डिस्ट्रिक्ट जोंनि बिटिसि ओनसोलाव मोनफ्रोमबो साब डिभिजनाव जेरावहाय मेट्रिक बा हायार सेकेन्डारिनि एग्जाम सेन्टार जायो बाहाय स्टुडेन्टफोरखौ लेंहरनानै जों कचिं खालामनाय जागोन बेनि बागैबो जों सिन्था खालामदों दा गोदानै हाबनाय गामि गहपुर साइड बेफोरावबो हायो नामा कचिं सेन्टार खालामहैनो बेखौबो जोङो सिन्था खालामदों आरो बे इमिडियेट जागोन गोख्रैनो जागोन जुलाइ मासनि गेजेरावनो जागोन बेखौ जोङो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनो जनायनानै दोननाय जाखाबाय आरो जिहेथु माखासे जोंनि स्टुडेन्टफ्रा गोबां खना खनला गामिनिफ्राय फैयो साइकेलजों फैयो बा गारिजों फैयो
एसे उसुबिदा जायो सामार भेकेसन होनबा गोबाङानो एसे फ्रि लेजार टाइम सानो खिन्थु बेनि थाखायनो जोङो गायनाय फुनायबो जिहेतु जायो खस्थ'बो एसे जायो बे बोथोराव दैज्लां बोथोराव ट्रेन्सपर्टेसननि सुबिदा खालामनाय होनायनि खोथाखौबो जोङो रायज्लायनाय जाबाय बेजों लोगोसे लाइट रिफ्रेशमेन्ट जिहेतु गोलोम बोथोराव थाइजौ खान्थाल बायदिसिना जानाय जायो ओंखायनो जुइस थुइस बिदि होनायनि बेबस्थाबो खालामनाय जागोन आरो मास्टारफोर हमनानै जायफ्रा साइन्स साबजेक्ट मेथ्स साबजेक्ट बा इंलिस ग्रामार फोरोंनो गोरों बिसोरबायदि मानसिखौ जोङो माखासे हायार खालामनानै एसे फैसा रेमिउनारेसन दरमाहा बायदि होनानै मोजाङै फोरोंनाय जागोन आरो जाहाथे जोंनि स्टुडेन्टफ्रा हायार सेकेन्डारि परिखा बा मेट्रिक परिखा होनायाव लाभालाब जायो मोजां जोंनि बिटिसि ओनसोलाव रिजाल्ट लाबोनो हायो बेनि थाखाय जों बेखौ सिन्था खालामनाय जादों आरो माब्लानिफ्राय स्टार्ट बेखौ जुलाइ मासावनो जागोन जोङो मेकानिजमखौ बानायगासिनो फार्स्ट उइकसोनि गेजेरावनो जागोन मथा मथि